अमा राजामोननि न'आ बेनो दा ओइ जारौ नोंनि आइथिङा मानसि गुफुरलाय बेखौ खिन्थागोन नङाबा अमा राजाखौ सिनायनाय नङा आङो मानसि लोखिसाराहाय गथ'आलाय आयु अमा राजा मा खालामनाय जादों नोंसा नोमफे फोरोंनाय नोंखौ बिदि हा नोंसा नोमफे फोरोंनाय ओइ आफे फोरोंलायनांगौ नामालै रोंखायो आं मानसि नायनो आरो नैबे जारौआ साइसथार बेनिखायनो नायबाय आरोलै सोबबागासो सोबबानानै जांग्रि मोनदा जाहोलायगोन आं नोंखौ एमाव राजा मिथिबाय लाजिया नोङो नोंनिख्रुइ देरसिन मानसिखौ जारौ बुंनो देरसिन मानसिखौ जारौ बुंजाया आरो देरसिन मानसिफोरखौ जेब्लाबो सोमोन्दो लिंनांगौ मिथिबाय एमाव राजा दाउ आं सिख्लाफोरखौ सोमोन्दो लिंनो बायोलै आं जारौ नानिसो होननो लुगैयो मा गोदाव सोराव बुंगासिनो हा बिफा जेरै फिसा एरै जादों नामा जल्दि न' सिङाव थां दाउ जल्दि न' सिङाव थां न'आ मोनफ्रामोनसो बिखुङाव आयै आं बेयावनो जिरायगोन हा सोरमोनथाय सिनायासै माथो आङो आंनि मुङा पुतुलि मानोबा फैयामोन अमा राजाया लिंहरदोंमोन आंखौ लोगो हमनो होननानैबो बुंदोंमोन नेक्स्ट प्रजेक्टआव आंखौ एक्ट्रेस लाहैयोनो एक्ट्रेसआथ' सासे दंखायो दावसो देलाय आरोलाय मा एक्ट्रेस लानो होनबावखो बेलाय नैबे फिल्माव नङा नेक्स्ट फिल्माव लायोनो आंखौ एक्ट्रेस आच्छा नेक्स्ट प्रजेक्टनि थाखाय एक्ट्रेस सानखाबायबो बियो औ बेखौनो खबर लानो फैदोंमोन आङो अमा राजाया फैयोब्ला आंखौ फन खालामनो खोन्थादे पुतुलि होनबानो मोजाङैनो सिनायगोन अमा राजाया आंखौ दे जागोन खिन्थागोन आं दे बिदिबालाय फैबाय आं सैमा फाग्ला अमा राजाया मायाबानो हिनजाव नागिरखुमाना दोनलायबाय दा न'आव सिन्थाय फैलायनानै खबर लाफैग्रा जाबाय आयौ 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 दंमारो दे सिख्लाफ्राबो आयै ओइ एमाव राजा बिफानि आखल सोलोंदों नामा नों हा बिफा जेरै फिसा एरै जानो नागिरदों नामा मानसि गेदेरखौ सोमोन्दो लानो रोङि दाजा मिथिबाय थां आखाइ आथिङा सुइथां बाथौ मन्दिराव थांनि दल थां हामगौ बिदि बुंनो हा खोनासं आबा एमाव राजा इसोरखौ जेब्लाबो ना होननाङा मिथिबाय ना इसोरखौ जों गोसो गोथारै खुलुमनांगौ सिबिनांगौ मा इसोरखौ नांगौबाल' गोसोखांगोन नामा नोङो हा माबा मोनसे प्रब्लेम उसुबिदा जाबाल' इसोरखौ गोसोखांगोन ओरैनोबा इसोरखौ नाङा नामा हा थाव आथिं आखाइ सुइथां दुगैनायाथ' गोजाननि बाथ्रा आथिं आखाइ सुइथां माबा देले दे थांगौ आरो दानिफ्रायनो सिख्ला नायनाय हुदाखौ गार मिथिबाय हामा बेफोर आखला गाज्रि मानसिनि आखलसो मेगनानो थांफ्लाङो आयो बेनिखायनो नायोलै अब्लालाय मेगनखौनो थाइसे एख्ल'नानै होनोसै आं अब्लासो सिख्लाफोरखौ नुजोबनाय नङा दाउ आयो नोंबो मामा सिगियोलै दाउ थौ दिनै बाथौ सान दिनै गोथार बाथौ सान थौ खुलुमैनि एसे होमबालाय आथिं आखाइ सुइनि आं मा आथिं आखाइल' हायोबा दुगैथां थां नेगोन आं दुगैनो बादोंलै आं गोजांदों गुजुदों आयो आं दुगालै बिफानि आखलखौनो लामारबाय था नों न'आवनो सोरबाफोर मानसिफोर फैबाथाय आइखौ गैया होननानै खिन्था मिथिबाय टेनक्रु आयो टेनक्रु नोंसा नोमफा अमा राजानि खुरु बोरोथो आंनि खुरुआलाय नुबाय नोंसालानि आखलखौ दानिफ्रायनो सिख्ला नायग्रा जादों सिख्ला एदावग्रा जादों आच्छा बारु थाइबानि लारु दाया आंनि नङा रोजे अब्लालाय दाया सोरनि रोजे सिउ सिउ बारनाय बारनि नङाथ' मालाय हांदोंमोनदि आं दुखुआव थानायखौ नुवाखै नामा दुखुआव थानाय मानसिखौ बिदि एदावो नामा ओइ अमा राजा साबोसे सिख्लाखौ बुकिं खालामनानै दोनदों नोंलाय हा सिख्लाफोरा सिन्थाय माथो न'आव सिन्थाय फैनानै सोंफैग्रा जाबाय नोंखौ सोर सिख्ला हो मा आफा सिख्ला होननाय लोगो लोगो मोखाङानो माथो अखाफोर बायदि गोजों जाबायलै अखाफोराव दागो दंबावोसो मालाय अमा राजानाव हनै दागोआनो गैबावा सिख्ला होननाय लोगो लोगो मुड अफ जानायानो सोर फैदोंमोनब्रा मिन्थियां बेबा सोर सिख्लामोन पुतुलिनोलै आफा पुतुलि पुतुलि फैदोंमोन माथो नोंलाय फिल्म एक्ट्रेसनि थाखाय बुकिं खालामना दोनदोंनो पुतुलिखौ दोननायालाय दोनदोंमोनलै नेक्स्ट प्रजेक्टआव लानो होननानै बिदि होननानै सिख्लाफोरजों हाजोबाय थाबानो जाबाय आरो नोङो नोंसाला एमाव राजायाबो सोलोंबाय नोंनि आखलखौनो मालाय सिख्लानि आथिं नायदों दानि आइला नंगौ नामा बेथा मालायनि आथिं नायदों नों मोजांथार नुनानैसो नायदोंमोनलै एबारनिफ्राय बिदि कमप्लेन खोनाबावलाय आङो नोंनि मेगन थाइनोखौ एख्ल'नानै मार्बल गेलेयाबा आंनि नामाबो अमा राजा नङा आरोलाय मानो गाबखो गावनि दायनि थाखायसो बुजादों दा नोंलाय आंखौ बुजायो आबै आंखौ बुजायो जाबायसो दे जाबाय गाबनांला सिखारदो 10 थाखा फैसा हर आंनो मोटु पतलु पेकेट जानो 10 थाखा फैसा नांगौ आंनो होमबासो गाब आं 10 थाखा फैसा मेथाइ जानो 10 थाखा फैसा हर नों आङो बापावय
बाप्पावै है मानो गाबदोंब्रा एमाव राजा दोद गाबनाङालै मानो बुदोंब्रा हांग्रिमोनदि आंनि लोगोखौलाय नोंना लोगोआ बाराद्राय जादों मोजाङै बुजाय माथो बारा खालामलायखोब्रा हो आंखौ बुदोंलै आंखौ बुदों है जेबो नङा मालायनाव दाय हगारनो हायाबा गावनि फिसानावनो बुयो बिमा बिफाफ्रालाय बाधैफोरखौ सिखारलै एमाव राजा ओइ थफिराम बांद्राय जाथारै खोथा फोरोंनाङा गथ'फोरखौ मिथिबाय गथ'फोरा नुयै खोथाफोरखौबो लायो नों सिन्था खालामनाङा आं आंनि लोगोखौ मोजाङैनो मिथियो ओइ गाबबाय थायो ना मायो था आंहा बाथौआव थांसै है एमाव राजा सिखारदो थोद एमाव राजा लासिंसिं हिनजावफोरबायदि मानसि खोनालायनाय मानो गाबोब्रा मादोलै बिफाया बुदोंबा आंखौ बाथो बिनि बुनायखौ आच्छा अमा राजाया न' सिङाव दं खोमा आं जा दे बांद्राय रागा जोंबाय थाना गाबबाय थानाङा याव लासिंसिं थोदो दाउ हमहैनोसै दोनो होमबालाय हा माथो फिसौजोआलाय बिहामजो बायदिथार ओहाय बोराय एखेथार बिमाजों हा दालाय नामखौलाय माथो दोनगोन फिसौखौ बिहामजो मा नाम दोनगोन फिसौखौ आं जेबो मिन्थिया आफा मा नाम दोनगोनथाय सन्देलाय फिसा मा नाम दोनगोन आं मिन्थियालै हा नाम दोनाबालाय मानसिफ्रालाय माथो गाबज्रिनांगौ जाखो माबालै सन्थलि दोननोसै नामा आंनि नामा सन्थला फिसाजोनि नामा सन्थलि जाया होमबा सन्थलिया गाज्रि होमबा नामा मा गोदाव सोराव नाम दोनखो दोना सन्थलि आंना फिसौजोआ एसेबां मोजां मानो सन्थलि दोननांगौ जाखो औथ' आरो मानो सन्थलि दोननांगौ जाखो होमबालाय मिन्थियालां मा नाम दोनलै नोंसोरो आं एसे बाहेराव थांना फैनोसै दे बिहामजो नोंनो माबा मोनसे नाम सानदो जागोन दे नो लादो फिसौजोआ आइसना जोंनि बे बुहुमाव नोंखौ बरायबाय आसा खालामो बे बुहुमाव नोङो आंनिख्रुइबो साबसिन हामसिन गोहो गोरासिन जाथों नोमाया जेरैहाय जाम्बि जाम्थि जानानै थाबाय नों बिदि दाजा दे आइसना बेनिखायनो नोंनि नामखौ आङो गाम्बारि दोननोसै गाम्बारि माने बर'नि बिर जोहोलावजो दे आइसना आंनि आइ गाम्बारि मेगन बेखेवाब्लाबो नुयो आंनो आंनि मा नुयोब्रा ओइ नों बेखौ मिन्थिलायाबाबो जासिगोन दे दुखु सयथिबो बिराद दुखु साला आंहासो दुखु जानानै नोंनि खाथियाव फैदों आंसो दुखु खोन्थानो होननानै फैबाय गावहासो दुखु जाग्रोना थालायबायलै दा आं खोन्थानो हाला आंनि दुखुखौ दस्ति दिनै दुखु खोन्थाथ'नाङालै आं मालायनि दुखु खोनासंनो हाथारा दिनै आं गावनो दुखु जादों अमा राजा आं गावनो दुखु जादों बिदैफोराबो अमृत बिदैफोराबो जोब्बायलै दसे टेनसन जाथ'नि र' न'आव थांनानै टेनसन जाना खिथिहैनो हाया नङाबा हिनजावजों फिसाजों आंखौ एदावबाय थागोन देलाय खोन्थालाय मा टेनसन जादों खोनासंनि आंनि टेनसनखौथ' मा होनगोनलै मिनिथाव टेनसन जादों ना दुखुनांथाव टेनसन जादों आं मिथिलालै ना रागा जोंथाव टेनसन जादों आं मिथिला दाय बुरबेक साला आंहाबा गोसोनि बेराम जादों आरो आंलाय बोरै खिन्थानोब्रा सोमस्रिया गथ' मोननायखौ जों बेसेबां दुखु मोनदों नाथाय मानो मोनदों बेखौ गावनो मिथिया आं बोरै खिन्थाबावनो मानसिफोरनो देलाय बुंलाय मेगन बेखेवाब्लाबो आङो नोंनि नुयो समायना महर मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि समायना महर नै दानाबा मेगन खेवनाय लोगो लोगोबो नुबायलै मा सिमां मोगथां लगायजोबखोब्रा मेगन खेवबाबो नुयो मेगन खेवाबाबो नुयोलै ओइ अमा राजा नैलाय माबा दुमफाव नुलाय लांबायलां खरा ओरैनो गाज्रि जानानै दंखायो आरो बिनि सायाव खर' गाज्रि खालामबावलै नोङो बे दुमफावानो माथो ओइ बम्ब्र मा गोमोबाय थाखो ओइ दुमफाव नोंलाय बेवहायलाय बोरै मोनफैखोब्रा माबा जोंहाना अमाया दिरुङा जनानै नोंसानिथिं खारबोदोंहाय बेखौनो नागिरफैदों आं आच्छा र' होमबा आं नायनि नों दसे थाथ' दे होमबालाय ओइ मा जुमाय लोंगासिनो दं नोंसोरलाय तुमसे मतलब मा तुमसे मतलब बेलाय सोंदोंसो दा आं दुखु जानानै दं रायलायनो गोसो गैया आं माथो दुखु जालायखो नोंहालाय ना फिल्म स्ट्रिंनि दुखु नैबे अमा राजाया खामानिखौ लाना दुखु जाया नैबे अमा राजाया खामानिखौ गिया खामानिया लाब जागोन लकसान जागोन आं मावगोन नाथाय मा
नाथाय गोसोनि बेराम सोर मा बुजिनो नोंहालाय मा गोसोनि बेराम जाबाय थायोसै नोंसोरलाय मा मिथिनो ब्रा गोसो थोलायफेरैयालाय हा दाबायदियाव गोसो थोलायबाबो नोंसोरखौ मोनलाय होथारा आं मोनलाय होआ आङो नोंसोरनि जराखौनो जखा मिलाय होथारा आं सावसो होनाय जाखोना माखोसै मा सानो सान आंबो आंनि गोसो थोनाय हिनजावखौ मोनाखै बेनिखायनो नोंसोरखौबो मोनलाय होआब्रा आङो थै फालतु साला नोंनि आखलनि थाखायसो नों मोनाखै दा हा सेंग्रा समाव खमबा दुस्थमोन नोङो जामब्रना लानानै दा मालायखौ दाय हमदों सोमस्रिया गथ' मोनबाय दा हिनजावसा मानोथो नायाखै नाय आं पाक्का सन्थलानि मोखां लादों बे नङा माथो बिमानिसो मोखां लादों एखेथार बिमाजों देनां देरबा बिमा फिसा सिनायनोनो हानाय नङा ओरैबायदि एखे नंगौ नामाब्रा नायदो आरोहाय सोमस्रियाबोथ' नोंसा एमाव राजा जोनोम जाबा नायफैदों दा नोंहाबो नायथों आरो ओइ दंफाव अमाया जोंहाना दंफैमारो आं खानानै दोनबाय थेंक इउ बमब्रमा नोंनि थाखाय आं गासिखौबो मावनो हायोब्रा दंफाव नंगौ नामा बमब्र खाथियाव जे आं दंफायो बेखौ नुवाखै नामा नोंसोरो हा मेनार गैयैफोर लाजिनो रोङैफोर साला आं खोनाफैजोब्बाय नोंसोर मा रायलायदों ओइ बिनि खोथाखौ खोनासंनाङा दंफाव अमा राजा अमा बुन्दा खामानि गैया साला गावहा मा जादों गावहानि दुखुखौ मालायनाव हेगारदों नैनो अमा राजा मा नयलै मा जासिगोब्रा हरलाय नैबे आथिंखौ सिनायो हा नैबे आथिंखौ मा आइथिंलै सिनाया आं सिनायनाय मोनबा जोख्लाबगौमोन आं नोंखौ मिथिबाय जोख्लाबगौमोन दे थादो आं थांसै दे बमब्र दे जागोन दाहाय नोंखौ कल खालामगोन दे आं नैबे अमा राजाया नोंसोर सानैखौ मालाबाबो जखा मिलाय होआब्रा नारजि बुदां आरो हाफां मोना जेने थेने मोनलायबाय नोंसोरखौ मोनलाय होथारालां दे अब्लालाय थादो जाय आं सोमसोमोनाव दसे थांनोसैलै थलाय नोंबो थांनोबा आं गाबोन थांनोसै नामा नों थांग्रोदो थां देलै दे हारसिं थांगोन आंहा आइ गाम्बारि बेले बेले आइ बेले बेले होद बोरै थांनोब्रा मा गोसो रायदावहैनोब्रा आंलाय थेवबो फैबाय जेब्ला नैबे गिफ्टखौ होना गालांसै आं सामस्रि अमा राजा आंलै आं नोंनि फिसाजोखौ नायनो फैदों स' सामस्रि कंग्र फिसाजो मोननायनि थाखाय कंग्र आइलौ माथो सोमस्रि बायदि थारलय दासो गोजोनबायलै आंलाय सानदोंमोन सन्थलानिबो एसे नांदेरदों नामा होननानै हा माथो नाम दोनखो गाम्बारि दोनबाय ए नामा होद मा नाम दोनखोब्रा अनजालि सनाथि मोनबारि बिबारि आसागि बैसागि सनिया टिना मिना इफोरखौ दोननो हायामोन नामा हा टिना मिना रिया पिया बेफोर नामा बुहुत कमन बयबो लायो आं बेफोरबायदि नाम आंनि फिसाजोनो होआ आंहा बिर जोहोलावनि मुंखौसो दोनबाय आंनि फिसाजोआबो बर' आंबो बर' बेनिखायनो बर'नि नामखौनो दोनबाय अमा राजा दे जियानो जादोला नैबे गिफ्टखौ गाम्बारिनो होदो दे नोंनो होदो आरो अमा राजा हेल' गाम्बारि नै आं नोंनि थाखाय मा लाबोदों अमा राजा बामा नामा नोङो आं बामलायनांगौ होमबा औ बामदो हेल' गाम्बारि आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा सोमस्रि नोंखौसो बामनाय बायदि मोनबायलां बोरै एखे उजिथारखोलै सोमस्रि अमा राजा जानांगौ आं बे जोनोमावनो जोबोद मोजां खामानि मावदों बेनिखायनो इसोरा आंनो आं बायदि फिसाजो हरदों फिसाजोआ आं बायदि महर मालाय मा जानो आं बायदि जाम्बि खालामा आङो बयजोंबो थगायजानाय बयजोंबो नारसिनजानाय आं आंनि फिसाजोखौ गाम्बारि सिख्ला बायदि स्ट्रं गोहो गोरा सोलो गोरा खालामगोन आं नाय सना बाप्पावोय मालै बे मा जादों नोंसोर बे हा मा जादों सोर मा जादोंलै थब्राम आंलाय माथो जेबो जानाय नुवाखै हा सोमस्रि नों माबा नुदों नामा ओहो अमा राजा माथो बिमा बिफा फिसाफोर बायदिसो नुलायलांबाय आं नोंसोरखौलाय आइला बोरै खोथा बुङोलै बे गथ'आ खोनाजोब्बाय ओमफ्रायलाय मानसियालाय मा आंनि खिथु हा म बिदै फोनांनासो लाखोना माखो आंलाय खिथुआवलाय हा थाम्फै बायदि बें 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 जालागासिनो हा थब्राम ओइ अमा राजा नांगौखायसो नोंखौ नागिरदोंलै ओरैनो नोंखौ नागिरा हाफां आंनि खर' जागासिनो फिल्म शुटिंआ माला खालामगोन माला जोबगोन होननानै फिल्म शुटिंआ बानायनाया जायाखैबा बानायाब्ला फैसाखौ नांफिनगौ होननानै बुंदों है बादो बे हाफांनि खोथाखौ औ बाद होबानो जागोन नामालाय जिबायदि खुगा हाफाङा बेनि फैसाखौसो लाबावदों नोङो दे जियानो जादोला थलाय हाफांजों रायलायनो खेबसे सोमस्रि नो गाम्बारिखौ मोजाङै लादो दे जागोन दे अमा राजा